मानो लिरनो हायाखैसै बे फंसे लेखाखौ बे सिरिखौ मानो लिरनो हायाखैसै निमाहा होनांगौ होननानै जितु एग्रिमेन्टआव बिसोरबो दङमोन बिथाङानो मेन भूमिका लादोंमोन ड्राफ्टिंखौ सोर खालामदोंमोन बे ड्राफ्टिंआव थालांनायनि थाखायनोथ' दिनै भुक्तभोगि रन्जन दैमारि बिथाङा जानो गोनां जादों लिरनाय थानायमोनब्लाथ' रमन बर'आ गावनो सख'नो हायामोनबा गावनो गबोबायमोन बेयो लिरनायजों बे फंसे लिरनाय गैयैनि थाखायनो दिनै बे अबस्था बेनि खोथायाव दिनै एसे आलादामोनब्लाबो जितु सोंबाय आं बेखौ बुंनोसै जे नोंथांमोना सोंफेरदोंना नोंथांमोना कुइसन खालामफेरदोंना जाया थांनाय गभर्नमेन्ट जोंहा मानगोनां प्रमद बर' सारा सालायलांबाय बिथांनि नेतृत्वआव बिथांनि दैदेननायावनो बिटिआर पिस एग्रिमेन्ट जाबाय दा नोंथांमोना जेसेबां चेनेलफोर दङ बै चेनेलफोरनि बिगोमा बा रिपर्टारफोरा साংবাদিকफोरा सोंफेरबायना जे रन्जन दैमारि बिथाङा बर' हारिनि थाखाय नांनायाव जानाय गासैबो गिदिर गिदिर घटनानि थाखाय जाथायफोरनि थाखाय जाफोर जाथायफोर जालांबाय बेखौ सेन्ट्रेल सरकार आरो राज्य सरकार बा आसाम सरकारा रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबां केडारफोर दङ बिथांमोनखौ पिस एग्रिमेन्टखौ लानानै निमाहा होनाय जाथों होननानै लिरनाय नोंसोर नुदोंना नुदों बेखौनो आं बुंनो सानदों जे लिरनायानो गैयाब्ला दिनै बेल्टि सुक्ति जालांबाय नङा होमबा बेक्ति बेल्टि एग्रिमेन्ट जालांबाय जायफोर दायनिगिरिफोर दङ बेखौ आयेननि जेरै निमाहा होनांगौ होननानै लिरनाय जादों रन्जन दैमारिखौ मानो लिरनो हायाखैसै मा उसुबिदा सोर लिरहोआसै मानो थाखाय लिरनो हायाखैसै दे बे इन्डियानि गेजेराव बे भारतबर्षआव बा जोंनि आसामनि गेजेराव बे बिटिसिआव जानाय जेसेबां घटना गिदिर गिदिर जाथायफोर जादोंमोन बेखौ बे पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों बेसेबां एक्स एनडिपिफोर दङ चेयारमेनफोर दङ बिथांमोननि दायखौ आसाम सरकार आरो राज्य सरकार निमाहा होनांगौ होननानै मानो लिरनो हायाखैसै नङा होमबा मालाबा दुलाराय बर' प्रेस आफादनि दैदेनगिरिफोरखौ सोंफेरदोंना सोंफेराखै मानो लिरनो हायाखैसै लिरनोनो हायाखैसैब्ला आयेना बोरै निमाहा होनो नङा होमबा आयेना माबोरै निमाहा होनो जायनि थाखाय दिनै रन्जन दैमारि बिथाङा बे फंसे लिरनाय गैयिनि थाखायनो दासिमबो जोबथेसालियाव दङ माब्ला बिथांनि पिरियडआ जोबगोन बेखौ जों बुंनो हाया अब्ला दिनै लिरनाय गैयिनि थाखाय जुदि थादोंब्ला आरो एकर्डनि गेजेरजोंनो एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै रन्जन दैमारिखौ सख'नो हायाखैसैब्ला दिनै आरो बिनि गोजौआव सोर दंबावो हागोन जानो हाया बिनिखायनो रन्जन दैमारि सार बिथाङा सानसे गगोन आरो बिथांनि पिरियडआ फैगोन आरो बिथांनि पिरियडआ जेब्ला जागोन अब्ला बिथाङा रायजोनि गेजेराव फैगोन जों बेखौ मिथिगौ नाथाय जा गोरोन्थि जालांबाय बे गोरोन्थिखौ बै समाव सोरबा सोंदोंमोन नामा सोङाखैसा मा नङा होमबा बुजिबाय दा बे लिरनायनि थाखायनो दिनै रन्जन दैमारि सारा जोबथेसालियाव दङ लिरनाया थानायब्ला फेलें थांनाय माने जोंहा दिनै पिरियडआ समा फैगासिनो दङ आरो जोंहा नांगासिनो दङ लिरनाय गैयाब्लाबो बोरै पलिटिकेलि एग्रिमेन्टजों आल'सनाजों बोरै उदां अख्राव लाबोनो हागोन बेखौ दिनै हाग्रामा महिलारि सारा नाजागासिनो दङ लिरनाय थानायमोनब्लाथ' रमन बर'आ गावनो सख'नो हायामोनबा गावनो गबोबायमोन बेयो लिरनायजों बे फंसे लिरनाय गैयैनि थाखायनो दिनै बे अबस्था